खुलुमबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्माखौ नैबे जोंनि सान्थिपुर चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि 27, 28 आरो 29 मार्च 2025 बे सानथामनि हाबाफारि मेहेर गोनाङै खुंफुंबाय। दा जोङो बानजाय आफाद हिसाबै जोंखौ बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय जाय बिथांमोनहा जाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे मोजां सानग्रा समाजनि सानग्रा मानगोनां बिथांमोनहा जोंखौ बायदि बायदि रोखोमनि हेफाजाब खालामनानै नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि जे हाबाफारि बेखौ खुंफुंनायाव हेफाजाब खालामबाय। बिनि थाखाय जों बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरो आरो जोंनि सान्थिपुर हालामनि आइ आफा रायजो राजा आरो जिथि दुवार दखरा नि सिङाव थानाय आइ आफा रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां माइरं दैरंनिफ्राय लानानै औवा होफैनायनिफ्राय लानानै खामानि मावनायनिफ्राय लानानै बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय जोंखौ मावसोम हानजा हरनानै जोंनि बे माने खुंफुंनायाव भलान्टियार्स महरै जोंनि फरायसाफ्राबो बाहागो लाफैनानै बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों। बिनि थाखाय फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन, गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरि सारमोन आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरो आरो बे हाबाफारिखौ जोंनि ओनसोलाव होफैनायनि थाखाय आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोन आरो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया बिथांमोना जोंखौ बायदि रोखोमनि खामानियाव बोसोन होनायनि गेजेरजों गावसोरनो थाफानायनि गेजेरजों जोंखौ हेफाजाब खालामदों। बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावो। लोगोसे खुंथायाव थानाय मानगोनां बिटिआरनि CM लोगोसेनो जोंनि MP मानगोनां बिथांमोन आरो जोंनि MLA बिथांमोन EM बिथांमोना जोंखौ गोख्रों मदद खालामदों। बिनि थाखायसो जोङो नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो हादों। बेनिखायनो बिथांमोननिसिम आं बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरो। जोबनायाव आङो गासैबो बर' रायजो राजा आरो जोंनि बर' हारिनि गासैबो मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ बानजाय आफादनि जानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आङो साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। बेबायदि हाबाफारिफोर जायोब्ला लकेलि हिसाबै माबायदि मेन्टेलि प्रिपेरेसन आरो साननो गोनां जायो जेनेबा बे मोनसे जोंनि मिरुनि हाबाफारि जिल्लानि आरो दखरानिबा आलादा जायो। मिरुनि हाबाफारि खुंनांगौआव जोंनि ओनसोल हिसाबै जोंहा दैदेनगिरिफोरनि माने साननाय हनाय दैदेनगिरिफोरनि बुद्धिजिबिफोरनि बुद्धि खालामनाय बेथ' रोखा थाखानांगोन। लोगोसेयैनो आखाइजों आथिंजों जाय जिनिसखौ रांखान्थिजों मावनो हाया बे जिनिसखौ आखाइजों आथिंजों मावनांगौ जायो आरो बिनि थाखायबो जोंहा रायजो राजाया मेन्टेलि प्रिपेयार जानानै थानो गोनां जायो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 1थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुटान सेरफांनि नैबे जोंनि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 27, 28 आरो 29 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो दिनैहाय गाजा गोमजायै खुंफुंनो हाबाय। बेखौ जोङो गोथौ फोथायनाय जों लाखिबाय आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारि थामहिनबा गेवलां मेलाव जोंनि आसामनि मन्त्रि जोंहा उरखाव ब्रह्म बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैदोंमोन आरो जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आसामनि MLA जोंहा मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो जोंनि बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो जोंनि गुबुन गुबुन माहारि आफाद बे आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैदोंमोन आरो जोंहा मोनसे खोब बाख्नायथाव बाथ्रा जे भुटान रायजोनिफ्राय जोंहा भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएसन बिनिनो गाहाय नेहाथारि दावा पेन्जर बिथांमोनहाबो बाहाय बाहागो लाफैदों आरो जोंहा बे ओनसोलनि गुबुन गुबुन जोंहा दोलोनि दैदेनगिरिफोर जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहाय बाहागो लाफैदों आरो जोंनि बे
जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मैखोमै बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो निश्चय खुंफुंनो हाबाय जों बेखौ मिजिं खालामो आरो आसा आरो मिजिं खालामगोन जोङो फैबाय थानाय समाव आरोबाव गुबुन गुबुन माहारि आफादनि मिरुआनो जा जिल्लायानो जा बेखौ खुंनानै हरनायाव जों निश्चय दिनै साखाफारा जादों आरो इयुनाव जों बेबायदि खुंनानै हरनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो स्पेसियेलि जों दिनै बुंनो हायो बेयो जोंहा दुलाराय बर' हारिमुनि मोनसे जुथुम्मा आरो बे जुथुम्मानि गेजेरजों जोंनि हारिमुनि जे सिनायथि जोंनि इयुननि जे रैखाथि जे बेखौ दाफामनाय फोजौनाय फुवारनाय गेरेमसा खालामनाय बे बाथ्राफोरखौ जोंनि गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मावफुंनायाव जोङो दावगाबोनांगोन आरो बिश्व दरबाराव मुलुग दरबाराव बेखौ फोसावनायनि थाखाय जोङो निश्चय फारफ्रोमबो बिथिंजोंनो जोङो जुजिनानै जोङो जोंनि गलाव जोंनि थांखियाव जों सौहैनांगोन बेखौ मिजिं खालामो दा बेनिखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो जोंनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आरो जोङो बानजाय आफादनि जानानै जोङो साबायखर बावहरो गोजोन्थों।